बड'लेण्ड फाइन आर्ट्स ससाइटि नावकाटानि बानजायनायाव बोहैथि दाननि थांनाय 7 खालार रबिबारखालि सुक्लाय सेरफांनि जोहोलावफुरि पार्कआव जालांनाय सावगारि आखिनाय दिन्थिफुंनाय बादायलायनायनि फिथाइखौ फोसावबाय। मख'जाथाव बाथ्रादि जानानै थांनाय बे बादायलायनायाव गोबां फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। बेनिनो दिनै फोसावनाय फिथाइ क दालायाव अंकिता कुमारा सेथि, डेस्टिनी बसुमतारिया नैथि, दिसन कछारिया थामथि बान्था मोननो हायो। ख दालायाव राहुल कुमारा सेथि, टीना बसुमतारिया नैथि, जेटसन नार्जारिया थामथि बान्था मोननो हायो। बेबादिनो ग दालायाव समीर राजबंशीया सेथि, भायलिना शर्माया नैथि, कपिल काश्यपआ थामथि बान्था मोननो हायो। आरो घ दालायाव सेथि बान्था महरै सन्जिता बसुमतारिया मोननो हानायजों लोगोसे बुरखाय बान्था महरै देबाशिष कुमार, धोरोमसा नार्जारि, तापेस्रि कुमार, अंकिता राभा, दिमाश्री बर', नेरसोन बर', अनुप कलिता, मिन्टु कलिता, अनिता किशन आरो सुस्मिता कछारिया मोननो हायो होनना बड'लेण्ड फाइन आर्ट्स ससाइटि नावकाटानि खगेन बर'आ मिथिहोयो। दिनैनि नैबे समाव नैबे 2024 मायथाइनि थांनाय जानुवारि 7 खालाराव बे जोहोलावफुरि पार्कआव सुक्लायाव जाना थांनाय बड'लेण्ड फाइन आर्ट्स ससाइटि नावकाटाजों खुंजानाय बे जोहोलावफुरि पार्कआव बाथि सावगारि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेयाव गोबां बे आर्ट स्कुलनि एबा गंब्रै स्कुलनि नावकाटा स्कुल आरो पेटागर स्कुल, सिनेगाव आर्ट स्कुल आरो खागाबार स्कुल गासैखौ थुबुर जमा खालामनानै बेयाव बे 7 तारिखआव रबिबारनि फुंबिलिनि समाव गथ'फोरखौ सावगारि आखिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादोंमोन। बेहाय क खोन्दो, ख खोन्दो, ग खोन्दो आरो घ खोन्दो जों बाहागो थाखो राननानै गथ'फोरखौ जोङो सावगारि आखिदोंमोन। आरो बिनि उनाव बयनिख्रुइबो उन्दै थाखोआव थानाय गथ'फोरा जे हादों हायाखै बा प्राइज मोनदों मोनाखै बेखिनि प्राइजखौ जोङो जाय हादों जाय हायाखै प्राइजखौ जोङो लाहोनो थाखाय जाय देरहादों बा देरहायाखै सोर देरहादों सोर देरहायाखै बेखौ जोङो मिथिनो थाखाय दिनैनि नैबे बे समाव दिनैनि सानाव जोङो रिजाल्टखौ जोङो सावगारि आखिनाय बादायलायनाय रिजाल्टखौ जोंनि फिथाइखौ दिनै जोङो होनाय जागोन। Sudah ulang saya anak sampai bayar ulang bisa betul. Macam nasi libra macam mana bu? Ulang kita betul. Kamu itu kita mana saja? Kita kamu yang saja. Foto lagi bawa. Mau baca? Mau baca foto masih lah. Foto lari masih ada. Ada kisah rok. Ang kapas warna deh rok. Kawan-kawan kita yuk.